Wah, moja mata. Lengaथ' सानो नोंखौ नाथाय मा खालामनोब्रा लोंनोबो गोथावना नों आरोथ' माथो माबा माबिसो खबर खोनादों माथो बा डेन्जारलाय माथो खबरफोरा खोनानानै मजाल' मोनखाबाय माथो एबारसो दा नोंखौ लोंनायाव हिट मोनसिगोन गोसोआ बेवहायसो दङ माथो सोरां मावजि बुन्दियालाय नंनायनि नङिनि जालायबाय बेना सोरां बेवहायलाय मा खालामबाय थाखो नोंलाय हारसिंनो नोंजों माथो बावदोंसो आङो नुखानानैबो सोंफ्लांदों जेबो नङा दे आंलाय नोंनो मेथाइसो होफैदोंमोन दा जों दादि मादै जासिगोन ना सोरां मा खालामनाय जादों बेलाय आं एसे मोजां नोंनो मेथाइ जासिफैबाय आरो नों बिदि खालामदों मा नों बे आंनो मेथाइ जासिफैना आंनि गारियाव संख्रि सानो फैदों नामा नों बिदि जेबो खालामफैयाखै आङो बास आं नोंनो खालि नोंसोरनो खुसि जा आंखौ नोंसोरजों सोबादेरनो साननोबो नाङा आच्छा बिदिबा नों बे न'खराव गैया नामा गैया आं जेरावबो बे खुसियाव आं गैया मजा आंलाय मा खालामखो आंलाय मेथाइल'सो होफैदोंमोन आंलाय मानो संख्रि सारलाबायनांगौ नोंनि गारियावलाय जाया नालाय जाया बुंमोन ना बेबायदिलाय मानो खालामनांगौ नोंहालाय आं एसे मोजां बानायदोंमोन माबा एसे रंजानायाबो दायसो जायो बेना मावजि बुन्दा नालाय मावजि बुन्दायैनो थाबाय थाखासिगोन नोङो सोरां जेबो सन्देह गैला आं जुदि बानायनायखौ नों सोरां मावजि बुन्दा बिदि खालामदोंनो नोङो बिदि खालामदों नायगोन आं नोंखौ नायखागोनलै आं नोंखौबो एसे मोजां दादि मादै जानो नागिरदों आरो नों बिदि खालामदों नों सोरां मावजि बुन्दा लोखि सारा हौवा बोरैसा मा बानायनानै लाबोलायखो नोंलाय आंलाय जाबानोथ' मिथिबायना इसोर ओमफ्राय आं जेबोखौनो उखैयाखैमोन नों जायाबाबो आंना बेबियाथ' जागोन ना आरे बा नोंनिल' बेबि होमबा आंनि बेबि नङा नामा नङाथ' माने जोंनिसो दा नंगौ ना माथो सानदों आरोथ' नों जाबासो आंनि बेबियाबो मोनजागोन ना आरे बा दाबो बे बुहुमावनो फैयाखै दानिफ्रायनो एसेबां अननाय आरो फैबावबाथ' दंबावोसो माथो ओमफ्राय आंखौसो बावगोन खोमा जायो नामा बिदि नोंलाय आंनि जेब्लायबो नाम्बार वानाव थाखागोन ना थाबाथ' मोजाङानो मेगन सादों नामा नोंलाय बावजानो गिबाव नामा गावखौ मा बिसास बावनोबो हानाय ना नोङो आंखौ बेबिखौल' अननानै आंखौ अनाबालाय जानोबा आंथ' मिथिलाना नै नोङो आरो थेंक इउ आंनो बे खुसिखौ होनायनि थाखाय मिथिगौना नों बेसेबांबा गोबावनिफ्रायनो नेना दंमोन आं आरो नेयैनो बे समाबो दिनै फैबायना नोंनि हेफाजाबाव बाब हा जोंखौ बावबाय नामासै नङाबा जोंबो दङथ' लाइनाव इयो मा बेफोरलाय आयै नैहाय बिहामजो जोङो माने जोङो नोंनो जाग्रा लाबोदों बयबो आलादा आलादानो मा होनखो आयै बिहामजो लागाव दानाबा आंनिखौनो जानो बादोंमोन ना नों बिहामजो जों बयबो आलादा आलादा गावबागाव मोजां मोननायखौ लाबोदों नोंनो जानो आयु नाथाय आयै
नै आइ जेबो नाथाय नुथाय गैया जों एसे मोजां बनायना लाबोदों इनि नों जाथारनांगोन हलेबा जों बयनिखौबो ओं बिहामजो आयौ आयै नोंसोरदि मा लाबोखोथाय आं जानो हागोन जानो मानो हाया जानांगौ जाखो इनि औ मानो हाया जानांगौ जाखो आइ दे बिहामजो एसे एसेबाबो जाथारनांगोन नों जोंनिखौ माथो दे बिमा माबे आंहाबो दं नालाय न हाबाब नै आंनि एवनायासो गोथावसिनखाहाय आंनिखौसो जाग्रोगोन बिहामजोआ नोंस्रा उनाव जाहो दे जागोन दे आयै बयनिखौबो एसे एसे जागोन आङो नोंखौसो लाबोनाया बारा थावा आइसना आंनियासो गोथावसिन नङा माथोसै आफा आंनियासो बेसेबांबा गोथावखा एमि जाबाथाय जाबाय थानो गोसो जालायलायगोन नोङो आंनिखौसो नङा माथो बिहामजो आंनियासो गोथावसिनालाय जि थगायसोला आफायाबो आंनियासो गोथावसिनालाय जारला जासिगोन होनबा माथो हाबाब दे इसिमाव जादो बिहामजो मानबेरनो नै आंनियानो गोथावसिनखा आरो आंनि फैनो गोनां आबौ सना आबै सनायाबो गोथाव मोनखागोन आंनियासो गोथाव आफा नोंनिया थावा नङा माथो बिहामजो आंनासो गोथावथार दे आयै मानबेरनो जोंहाबो दंमोन नालाय नाव आंनालाय मा जाबावनांगौ जाखोलै दाना आयु मा जाजोबखो बिसोरलाय दे जादो दे आयै फुङै फैथारथोंसै नङाहाय आंनि खाथा लिंसियासो मोजांथार आइ आंनि खाथा लिंसियानो गोथावसिनखा ओंखारलाय बोराय एसेबां खुसि थेवबो मानोबा माबा आद्रा दं बायदि मोनदों आङो गोथावाथ' आयै आंना गोथावखा बिहामजो आं बुंखादोंना गासैबोथ' थिगानो दङ अब्लाबो मानिबा खमि मोनदों गोसोआव एमिखौ बेबायदि खुसि नुना आंनि मेगनावलाय मानो मोदै फैदों जुरि नोंलाय मानो बेयाव गसंबाय थाखो ओरै फैदो खाथियाव आंनि खाथियाव जिरायफैदो ओरै मानो थाबाय थाखो नोंलाय थांगौ र' आइ नोंहालाय मानो थाबाय थाखो खनायावलाय ओरै फै माथो आइमोना ओंखारबायानो बिहामजो नै थांखानोसै दानो नङाबा दा लेट जागोन ना नोंसोरो औ हाबैनोथ' जायखिजाया दिनै खेबसे थांस्रांना फैखानोसै गोसोआ स्रां मोननायनि एसे दे जेबो नङा आयै मोजां खबर जाखागोन नै आइ जों एसे गोबाव जाबाय बायोबा ओंखामखौ संना दोन दे आइ दे जागोन दे आयै ओंख्रिखौ दा आं संफैनोसै बाराबा जुरि नाङा दे आइ नों संनांलाया जुरि आइयानो संना दोनथोंसै जुरि आइ ओंख्रि मोनसेल' संबानो जाबाय दे आरो नङाबा दा आंनो संफैनोसै जेबो नङा दे आयै आंनो संना दोननोसै दे बिदिबालाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रियासो गासिबो हारसिं संनाय जासिगोन जुरिया जेबो नङा दे एमि नोंसोर थांनानैल' फैदो बेवहाय संनाय खावनायखौ जेबो सिन्था खालामनाङा दे मोजाङै मोजां थांनानै गुड निउस माबे लानानै फैदो नङाबा माथो बिहामजो आयै दे होमबा बिहामजो थाथ' दे जागोन आयै ओमफ्राय आबा सोराङालाय न'आव दंना गैया बेलाय जानोबा आयै अबाव थांखोथाय आथिं आखाइखौनो बुख्रुबनानैसो दोनबायबायनो गोसो जाबायहाय आं बे गथ' सासेखौ न'आवदि मानो थानो बायोथाय बे गथ' सासे दे दा फैगोन बियो आयै नोंसोर थांदो नङाबा दा गोबाव जालायगोन ना दे होमबा थाथ'हाय दे होमबा जेरै थाथ' नोंहा दे आं बेवहाय मोजां खबरखौल' नेना थानोसै ओरैनोबाबो मोजां खबरानो जाखागोन बियो ओमफ्राय बे सोरां मावजि बुन्दियालाय अबावथो थांमारखो बेलाय गासिबो खामानियालाय जोबजोबखाबायमोन आइजों एमिजोंबा खैथासोआव सफैगोन ओमफ्राय आंहा हारसिं माथो खालामबाय थानांगौ जाखोसै आरोथ' बे सोरां मावजि बुन्दा सासे बेखौलाय माथो होनबावनो आरो बहा थाङो बहा मायो मा फात्ता बेखौलाय गावनो गावबा मिन्थिगोन ना मिन्थिया बेनो जाबाय आंनि हौवा आरोलाय आं सोङा मालाय आंनोलाय बहा खिन्थाग्रांबायनांगौ बेलाय फिल्मफोरसो नायलाबायनोसै आं दसे सोरां मावजि बुन्दा दासोलाय बबेनिफ्राय गुरब्ला नुजाफैखो नोंलाय डायलगा दोन बेदरखौ संना लाबो आच्छा मानोबा
दायो मोनायाव जादो दा ओंखाम ओंख्रि मोनखाजोब्बाय आच्छा माथो दा मोनजायाबा थैगोन नामा नोङो दानो संना लाबो आंनो जाखायाखै माथो मारै सङा नायनि र' जौ लोंनो आं एवना लाबो मामबेर आरो न'नि मुनुसमायाफोरालाय बहा थांजोबखो गैया रावबो मालाय डक्टरनाव थांदों आइजों इमिजों आच्छा बिदिबाथ' मोजांसिनबावसो माथो बेदरा एवना लाबो लोक्षि सारा हौवा लाबोदोब्रा जौजों बरिया जानोसै अरे बा जौ लोंनो थाखाय नोङो आंखौ नोङो बेदर एवनो थिनदों आंखौ आं जुरिखौ माथो आंबो एसे रंजानोसैब्रा नोंहा गाव गावबागाव एवना जानो हाया नामा नों आंनि हिनजाव नालाय एसेबांथो जानो लुगैदोंना आं संनायखौ आंनि जुरिनि मेथाइ हैनायखौबा नों जायाखै दासोलाय मानो आं संनाय बेदरखौ जानो लुगैनांगौ जाखो नोंहालाय थेवबो नों जाथारनोबालाय र' होमबालाय नोंबो एसेबां रंजानो लुगैदोंबालाय नोंनोबो एवना लायनि आं र' दे वा गोदान खुसि होनदों नामा एमे सना हाबाब इसोरनि अननायाव बाथ्राया नंमारगौबा हामगौहाय दा जियानो जादोला डक्टरनाव खेबसेनो देखायथारनाय बायदि जायाना हाबाब बिहामजो हा डक्टरालाय माथो होनमारखो आयै डक्टरानो खिन्थासिगोन दा नै डक्टर बाबु हा जों जेखौ सानदों बेनो नंमारगौना नंमारा जाखोसै डक्टर बाबु नंमारगौना नंमारा एसे कनफार्म खालामनो फैखाथारबायहाय गोसोआ स्रां मोननायनि बाथ्रायाथ' थारैनो नंमारगौ आयु हामथारबायहाय बिदिबा आंनि बिहामजोआ बिमा जामारसिगोन औ एबारनिफ्राय एसे मोजाङै जोथोन लादो दे जागोन दे डक्टर बाबु जोथोन लानायखौ सिन्था खालामनाङा हाबाब आइ सना आं बिबै जामारसिगोन अब्ला औ नोंथाङा बिबै जामारसिगोन हाबाब आइ सना आं बिबै जामारसिगोन बे बाथ्राखौ डक्टरनि खुगानिफ्राय खोनानानै दा बांसिनसो खुसि मोनबावबाय आङो नङाबा गोसोआव एसेबाबो खें मोनबाय थायोमोन नै आइ नों जेबो सिन्था खालामनाङा मोनथिबाय नोंखौ आं ओरैबायदि जोथोनै लाखिगोन आइ आंनि आबै आबौ फैजासे दे आइ जागोन नाथाय एसेबां मानि अनबा आंनि खर'आ गिदिर जाबालाय हाबाब जाबाबो जेबो नङा बिहामजो आरोलाय नों आरो जुरि आइल'खासो दा नोंसोर सानैखौथ' आं ओरैबायदि अनगोन आइ ओरैनो आंहा फिसा हिनजावबो गैखाया आरो दाथ' नोंसोर सानैयानो आंनि फिसा हिनजावसैना आरो आंखौ बिबै जानायनि सुखुखौ नोंजों आरो आबा बरसाजों गिबि खेब होजेनसिगोन ना बे खुसिखौनो नेना दंखायोमोन आं आइ नाथाय आंसो बेबायदि खुसिखौ मोननाय नङाना आइया एसेबां मानि अनो आंनि जिउआवलाय मानो बिदि खुसि गैया दे आइ एसे जाबावदो इयो बास आयै आरो जानो हाला आङो हाबाब दे आंनि फिसौफोरा एसे मोजाङैनो फैथारथोंसै जाना होथार बिहामजो नंगौना आयै जि अनखायो मालाय आयु जुरि बिहामजो हा दरजा खनायावलाय माथो खालामबाय थाखो आइ ओरै फैनाय आं जुरि बेवहायलाय मानोथो गसंबाय थाखो नोंलाय ओरै फै जेबो नङा दे आयै बिहामजो बिखुनजो रायलायनायखौ खोनासंनायानो आं दसे हाबाब आइ सना ओरै फै बा मालाय आयै फिसौ गोदान मोनसिगोननि जोबोर खुसि नामा आयै हाबाब बिहामजो खुसिखौथ' बुंनांला दे मोजाङानो जाबाय आरो दाथ' डक्टराबो बुंहरबावबाय औ बेखायनोथ' फैनो गोनां आलासिखौ मोजाङैनो जोथोन लानोसै दे आइ हायोबा नोंबो बे खुसिखौ होदो अब्लाना आंहा खुसियानो डाबल जासिगोनहाय मा एंथ' जुरि आइया मोजांखौनो होनदों माथो हा नङाबा माथो नोंबो सानदो आइ आबा सोरांजों रायलायदो आइ दे होमबा थाथ' दे अब्लालाय दे जोंहा बिहामजो गुदुं गुदुं जादो
ओमफ्राय आंनि जानो गोनां बाबु बिमानलाय मालाबा नों मालाबानो आरो मानसियाल' थाब फैबानो जाबाय दे। नंगौना? माथो होनबालाय? नों आंखौ नेबाय थागोन ना? आंथ' आरो बाब माथो नोंसोरखौ गारना थांबाय माथो आं। इस माखौबा? नंगौथ'। नाथाय मा खालामना? बेनोथ' आरो। नाथाय सिन्था जानाङा आं थाब फैगोन ना। फैबानो जाबाय आरो। आरोथ' मा बुंबावनो? जेबो बुंनांला दे, थाब थांदोल' ओमफ्राय थाब फैफिनबानो जाबाय। नोंनि बाबु नानि ओमफ्राय आङो बाबु बिमा नानि बिमा जोङो नेनानै थागोन नोंखौ। दे होमबालाय। बर'साया मालाय एमिखौ जि अनो। आरो बर'सायाल' मा, एमिखौथ' आंनि फिसायाबो अनोना। नोंनि बायदि खाफाल जानो हानायबासोमोन एमि। सोराङाबो नोंखौ एसेबां मानि अनो। आरो बर'सायाबो। दे ओमफ्राय थांदो मामारे, नङाबा लेट जासिगोन नोङो बिदि थाबाय थाबा आंजों। जेबो नङाना माथो जाखो? दायो फैनानैबो रायलायबाय थानो हागोन दे, थांदोल' नोङो। बेनोथ' आरो माबा नांगौ जायोबा डाइरेक्ट फन हरदे। इयो ओमफ्राय मा नोङो डाइरेक्ट खारना फैगोन नामा? माथो सानदों? एमिया बिराद लाखि ना, गासिबोथ' दंजोबो बेनाव। मानिथ' खमि दं बेनावलाय? आंसो आनलाखि जेरैथिंबो। आरोथ' आंनि फिसायाबो नोंखौसो अनोना। मानोबा नोंखौ बिदि खुसि नुबा आंनि गोसोआ दुखु मोनो। मा जागोनथाय बर'साजोंबो, खामानिबो दङनो थांनोबो नागिरा आरो। आंनि खाफालनि खुसियाबो नोंनावसो जे दंजोबो।